अरूप कुमार दे नोंथाङा फंसे बाथ्राखौ खोनासंना ला। बर' हारिया हुमखि होनायखौ गिग्रा नङा। राजु नार्जारिल' नङा, बर' हारियानो हुमखि होनायखौ गिग्रा नङा। बेखायनो जोंखौ हुमखि होना लाब गैया। बे गोख्रों बाथ्राखौ फिनजाथाय होफिनदों मावफुं सोद्रोमा अरूप कुमार देखौ UPPLनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया। बिथाङा बुंदों, राजु कुमार नार्जारिया सोर बिथाङा सोंनो हायो। भारत हादरा मोनसे सुबुंखान्थि हादर, बेहाय बिथाङा राजु कुमार नार्जारिया सोर सोंनो हायो। हाजार बार सोंनो हायो बिथाङा। आं मिथिनायाव बिथाङा ठिकादार खालामग्रा सासे सुबुं। बिथाङा ठिकादार लाइननि सासे मानसि। आंथ' मुम्बाइआव MSW फरायखांना बर' रायजो राजाफोरनि थाखाय 20 बोसोर गोरिब गुन्द्रा नखरफोरनि थाखाय खामानि मावनो नाजाबोदों। बिथांमोननि रांखान्थि राजखान्थि मोनथायनि थाखाय खामानि मावनो एसेब्लाबो नाजाबोदों। नोंथांमोना मेडियानि लाइननि, नोंथांमोना आंखौ एसेब्लाबो सिनायो, नाथाय बिथाङा सिनाया। बे सरासनस्रा बाथ्राखा, मानोना बिथाङा ठिकादार लाइननि मानसि। आं जाहैबाय समाज सिबिनायनि लाइननि मानसि। जोंहा लाइनानो आलादाखायनो आंखौ बिथाङा सिनाया। हुमखि होनायखौ राजु नार्जारिया गिग्रा नङा। राजु नार्जारिल' नङा, बर' हारियानो हुमखि होनायखौ गिग्रा नङा। बेखायनो जोंखौ हुमखि होना लाब गैया। जोंनियाव 2 लकसभा जानांगौ होननानै बुंदों। बेखौ सोरबा खैसार खालामनानै जोंखौ लामा दिंग्रायहोनो नाजादों, जायनि थाखाय राजु नार्जारिया सोर सरकार सिफायनायनि बेफोर खोथाफोरखौ लानानै जोंखौ सिगिनो नाजादों। नाथाय मिथिनाया मोजां, जोङो UPPL आबो गिया, राजु नार्जारियाबो गिया आरो जोंनि चिफ बिथाङाबो गिया। बिथांमोननि हाइ कमान्डनो लाइजाम हरनो आंहा मोन्थाय दं। बेखायनो आं लाइजाम लिरहरदों। UPPL आरो BJP सरकारा फैगौ 5 बोसोराव जेबो हेंथा गैयालासिनो सरकार खुंगोन, बे रोखा। बे बाथ्राजों फिनजाथाय होदों UPPLनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया बिथां अरूप कुमार देनि सोंथि सोंनायखौ। दानिया फैदो बिथाङा मा बुंदों आबुङै मोनथिना लानि। अरूप कुमार देया दिनै जे राजु कुमार नार्जारिया सोर होननानै बुंदों, बिथाङा सोंनो हायो। बिथाङा जिहेतु जोंनि गणतान्त्रिक देशनि स्वतन्त्र सासे नोगोरारि, बिथाङा सोंनो मोनो, प्रश्न सोंनो मोनो। बिथांनासो बे BTR एसेम्ब्लियाव प्रश्न सोंनो मोना होननाया बेफोर जिनिसासो आनएक्सेप्टेबल। आं दिनै बुंगासिनो दं, प्रश्न सोंनो मोनो। बिथाङा सोंथों, हाजार बार सोंथों। राजु नार्जारिया सोर होननानै बिथाङा बुंखागोन। मानो होनबा आं मिथिनायाव बिथाङा ठिकादार खालामग्रा सासे सुबुंमोन, ठिकादारि लाइननि सासे मानसि। आंथ' मुम्बाइआव MSW फरायखांनानै थांनाय 20 बोसोर बड'लेण्ड ओनसोलनि गरिब दुखिया रायजो राजाफोरखौहाय सेवा खालामनो थाखाय आं नाजाबोदों। आङो बेहाय रोजा गरिब दुखिया सुबुंफोरजोंहाय गसंफानानै बिथांमोननि मोनथायनि, बिथांमोननि रांखान्थि समाजखान्थि जौगानायनि थाखाय खामानि मावनो एसेबाबो नाजाबोदों। बेयाव नोंथांमोना मिडिया लाइननि मानसि, नोंथांमोना साफ्रोमबो आंखौ सिनायो। खिन्थु बिथाङा सिनायनाय नङा, स्वाभाबिक। मानो होनबा बिथाङा ठिकादार लाइननि मानसि, आं जाहैबाय समाज सिबिनायनि लाइननि मानसि। गतिके जोंना लाइनानो आलादा, लामायानो आलादा। बेखायनो बिथाङा आंखौ सिनायिया स्वाभाबिक। हुमखि होननाय जिनिसखौ, जिहेतु आं सासे बर' फिसा, नोंथांमोना बयबो मिथियो, आं दहायबो बुंदों। हुमखि होननाय जिनिसखौ गिग्रा राजु नार्जारिया नङा। राजु नार्जारिल' नङा, जोंनि बर' मानसिफ्रा बे हुमखि बा गिनाय होननाय जिनिसखौनो सोलोंबोखायाखै। ओंखायनो जोंखौ हुमखि होनानै जेबो लाब जाया। जों गिग्रा मानसिबो नङा आरो जेब्लायबो गिनाय नङा आरोखि। गतिके सोरबा अरूप देल' नङा, सोरबायाबो हुमखि होयोबा बे ओरैनो माने टाइम वेस्ट, समाय नस्थ' खालामनायसो जागोन आरोखि। दा मोनसेल' सानो जे जोङो जिहेतु बड'लेण्डआव 2 लकसभानि माने कनस्टिटुवेन्सि जानांगौ होननानै बुंदों। बेवहाय सोरबाया षड़यन्त्र खालामनानै बे प्रसेसखौ डिरेल खालामनो थाखाय बेफोर माने राजु नार्जारिया सोर, बबेबा सोर, सरकार दानाय सिफायनाय, बेफोर खोथाजों हयथ' जोंखौ एसे सिगिनो सेस्था खालामदों। खिन्थु नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं बुंनो लुबैयो, जोंनि हान्जायाबो गिया, आं राजु नार्जारियाबो गिया, जोंनि चिफ साराबो गिया। आरो आङो UPPL दोलोनि सासे बिबान गोनां जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै बिथांनि बुंनाय बाथ्रा बा बिथांनि मावनाय हाबाफोरनि सायाव बरनायनानै जोंनि मानगोनां BJPनि नेसनेल प्रेसिडेन्ट JP नाड्डानो आङो लाइजाम लिरदों। आरो आं सासे UPPLनि जेनेरेल सेक्रेटारि जानानै, क'लिसननि पार्टनार जानानै बिथांमोननि हाइ कमान्डनो लाइजाम लिरनो आंहा मोन्थाय दङ। बेनि थाखायनो आङो लाइजामखौ लिरहरदों।
बे खुनु प्रब्लेमानो जाया UPPL BJP नि एलायन्सआ फैगोन बोसोरबाया आरामसे सोलिलांगोन बिथांमोननि हाइकमान्डआ जोंखौ बुंखाबाय बिथांमोननि हाइकमान्डआ अलरेडि अरुपदेया सोर बे बाथ्राखौ बुंनो जोंथ' बे बिथांखौ अथराइज खालामाखै होननानै जोंखौ बुंखाबाय गतिके फैगोन बोसोरबायाव जोंहा एलायन्सनि कोalitionनि खुनु प्रब्लेम फैया इनफेक्ट आङो मिजिंथियो नैबे 2025 नि उनावबो जोङो UPPL आरो BJPआ जयैनो थागोन आरो जोंनि भारतनि प्रधान मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मोदी बिथां जोंनि भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांमोननि मन्त्र सबके साथ सबके विकास बे मन्त्रखौ लानानै सिगांगासिनो दं बेनि थाखायनो जोंनि एलायन्सआ 2025 मायथाइनि उनावबो UPPL आरो BJP नि एलायन्सआ एकदम गोख्रोङैनो थाबाय थागोन थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रीमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE NEET CUET Engineering मेडिकल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो बे फरायसालियाव बिजाब बाख्रि फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलोंनो हागोन